वेलकाम टू द माय यूट्यूब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय। नै आं दंफैयो दा दुब्लि बारियाव माइ नायनो फैदों आरोना। नायनो हागोन नै नोंथांमोन, गावजोब्बाय हायानो। साला अखाबो गैया बालबो गैया, मा जाबावगोन। गायखानायानो हाया गावब्राजोब्बाय, दुखुनांथाव। आरो गायनो मोनै मेरला दंबावो। मेरला गायबावनांगौनो लांदां जोब। मा जानांगौलै बिदिजों, जिबौ खारलांनाय बायदिसो गावब्राजोब्बाय। जानो आफसुस थाबाय, अखा गैया। मा जानांगौ बिदिजों। रानखावजोब्बाय गावब्राजोब्बाय हायानो। लोगोफोर मा जानो बिदिजोंलाय, सेस फाग्लासो जागोनलै बिदिजों। गैला सेस जाजोब्बाय बे। लोगोफोर नै मा जानांगौ जाखोलै बिदि बोथोरजोंलाय। बिराद दुखुनांथाव, बर'नि गेजेरावनो बेबायदि नांलाय खमलाय केस होलायनाया सोलिगासिनो दं।